साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरबाय आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जोंहा खुगा दं होननानै जोङो गोबां समाव गोबां बाथ्राफोरखौ बुङो, नाथाय इसोरनि बोसोन इसोरनि बायग'आ जोंखौ थुलुंगा होदों जे जोङो गोबां समाव सिरि सिरि थानांगौ। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आं बेबायदि मोनबा बिसय लानानै फैदों जिखौहाय सासे ख्रिस्टियान बेक्तिया, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय बेक्तिया माब्लाबाबो गुबुननो खोन्थानो नाङा। बाइबेला जोंखौ परामर्श होदों, बाइबेला जोंखौ दिन्थिदों, जाय बाइबेला जोंखौ फोरोंदों जे बे मोनबा बिसयखौ जों माब्लाबाबो गुबुननो फोरोंनो नाङा। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो बे मोनबा बिसयखौ नायदोनि जेखौहाय जोङो गुबुननो माब्लाबाबो फोरमायनानै लानो नाङा एबा बुंनानै लानो नाङा। नाथाय गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरखौ नुनो मोनदों दि जिखौहाय जिसु ख्रिस्ट'आ खोन्थानानै लानो नाङा होनदों बैखौबो मानसिफोरा खोन्था लादों जे आं बेखौ मावदों, आं बेखौ मावदों, बेखौ मावदों, आं बेखौ खालामबाय थादों होननानै गोबां मानसिफोरा बुंनानै लादों। अबयसे बाथ्राया बेबो जेन बिनि सैथो बाथ्राखौ बुजियैखाय हयथ' गोबां मानसिफोरा बेफोर बाथ्राफोरखौ बुंलाबायनानै लादों। अनजाग्रा प्रियफोर, बेनिखायनो नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम भिडिअखौ नायगोन। जिखौहाय जिसु ख्रिस्ट'आ जि मोनबा बिसयखौ खोन्थानानै दाला होननानै बुंदों बेखौ मोन्थिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंबा नोंथाङा साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन, जेराव नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसेयैनो बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिंथों, गुबुनाबो रोंथों होननानै सानोब्ला नोंथाङा शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। सेथि बाथ्रा जेखौ नोंथाङा गुबुननो माब्लाबाबो फोरमायनानै लानो नाङा बेनो जाहैबाय नोंथांनि गावनि आर'जखौ गुबुननो माब्लाबाबो दा खोन्थानानै ला। नोंथांनि पार्सनेल प्रेयार, पार्सनेल आर'ज खालामनायखौ नोंथाङा गुबुननो खोन्थानो गोनां गैया। बे बिसयाव नायगिरि नोंथांमोना गोरोन्थि बुजिनानै दालाथों, मानोना आङो बबेबा गिर्जा न'नि बाथ्राखौ बुङाखै, बबेबा प्रग्रामनि बाथ्राखौ बुङाखै, बबेबा हानजा प्रार्थनानि बाथ्राखौ बुङाखै। बे बाथ्राया जाहैबाय व्यक्तिगत प्रेयार, पार्सनेल प्रेयार। जोंहा गावबागाव इसोरजों सावरायनायनि मोनसे सम थायो आरो बै सम, बै प्रार्थनानि बाथ्राखौ, बै आर'जनि बाथ्राखौसो आङो बुंगासिनो दङ। आरो बे बिसयाव इसोरनि बोसोनाबो जोंखौ रोखायै मोन्थिहोयो जे जोङो जोंनि जिथु पार्सनेल प्रेयार, इसोरजों आर'ज खालामनाय सम, इसोरजों रायज्लायनाय सम, बे रायज्लायनाय समखौ जोङो सिरियै दोननांगौ। बेखौ गुबुननो फोरमायलायनांगौनि बाथ्रा गैया एबा बेखौ दुगायै गुबुननो मोन्थिहोनांगौनि बाथ्रा गैया जे आं आर'ज खालामो, आं हारसिङै आर'ज खालामो, आंनि आर'जखौ गुबुननो मोन्थिहोनांगौ। बे बाथ्रा नङा। जि आर'जखौ जोङो इसोरजों खालामो, आंनि बाहायनांगौ जिथु सोदोब दङ, आं जि सोदोबफोरखौ इसोरजों सावरायनायाव बाहायगोन बैफोर सोदोबफोराबो सिरि सिरि थानांगौ। डेट मिन्स साइलेन्टै इसोर आरो आंनि गेजेरावल'सो सोमोन्दोआ थागोन, गुबुनजों लोगोसे नङा। आङो गुबुननि बाथ्राखौ बुंनो नागिराखै, नाथाय इसोरजों लोगोसे सावरायनाय बाथ्रासो जोङो सावरायगोन। दा बेयावखाय नोंथांनि पार्सनेल जिथु प्रेयार दङ, बे नोंथांनि पार्सनेल प्रेयारखौ नोंथाङा गुबुननो शेयार खालामनांगौ एबा गुबुननो मोन्थिहोनांगौनि प्रयजन गैया एबा खालामनांगौ गोनांथि गैया। जेरावहाय इसोरनि बोसोना माथाय 5:5 सिरिया ओरैहाय बुंदों, नोंसोरो आर'ज खालामब्ला दिन्थिफ्लाग्राफोर बादि आर'ज दाख्लाम। बयबो नुनाय बादि दिन्थिफ्लाग्राफ्रा खुलुमग्रा न'फोराव आरो लामा सकफोराव गसंनानै आर'ज खालामनो मोजां मोनो। आङो नंथारगौयैनो नोंसोरनो रायथियो, बिसोरो गावसोरनि मोननांगौखौ मोनखाबाय। नाथाय जेब्ला आर'ज खालामो अब्ला न' खथा सिङाव दर फांथेनानै नोंसोर नुयि बिफानियाव आर'ज खालाम। स्रोदै आर'ज खालामनायखौ नुनानै नोंसोरनि बिफाया आर'ज खालामनाय बादिनो नोंसोरनो बान्था होगोन। प्रेज द लर्ड। इसोरनि बोसोना जोंखौ माखौ फोरोंदों? इसोरनि बोसोना मा बुंदों? जोंनि जिथु निजि प्रार्थना, सेल्फ प्रेयार, जोङो इसोरजों लोगोसे सावरायनाय आर'ज, बे आर'जखौ जोङो गुबुननो जोङो खोन्थाबायला नांगौनि बाथ्रा गैया, गुबुननो फोरमायनांगौनि बाथ्रा गैया। बे आर'जआ गोबां सेक्रेट जायो, गोबां सिंनि जायो, जेरावहाय नोंनि दुखु दाहा, रंजानाय गासैखौबो इसोरनो फोरमायो। बैफोर बाथ्राफोरखौ गुबुननो मोन्थिहोनांगौनि प्रयजन गैया। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोन्थिबाय बे सेथि बाथ्रा। बे बाथ्रायानो जाहैबाय नोंथांनि पार्सनेल प्रेयार, आर'जखौ नोङो गुबुननो खोन्थाबायलायनांगौनि बाथ्रा गैया। नोंथाङा नोंथांनि पार्सनेल प्रेयारखौ नोंथाङा हारसिङै सिरि सिरि खालामबाय थागोन। दे दानाबा जोङो नैथि बाथ्रा नायनि, जिखौ नोंथाङा गुबुननो फोरमायनांगौनि गोनांथि गैया। बेनो जाहैबाय नोंथांनि
दान होनायखौ नोंथाङा स्रोदै सिरि सिरियै दोनगोन बेखौ गुबुननो फोरमायनांगौनि गोनांथि गैया। इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ परामर्श होदों, जों जि दानखौ होयो बे दाना गोबां सेक्रेटै थानो नांगौ, सिरि सिरि थानो नांगौ। नाथाय गोबां मानसिफोरखौ जोङो नुनो मोन्दों, गोबां ख्रिस्टियान बेक्तिफोरखौ नुनो मोन्दों, गोबां दान होनायफोरखौ गोबाङैनो बुंथिंला बायनानै लायो जे आङो बेसांखिनि दान होबाय, आङो बेसांखिनि मानसिफोरखौ सहाय होबाय, आङो सासे गोरिबनो दान होबाय, आङो लामायाव सासे गोरिब नुदोंमोन बेनो दिनै 5,000 दान होबोदों, 10,000 दान होबोदों, लाख थाखा दान होबोदों होननानै गोबां मानसिफोरा बुंनानै लायो, जायखौ हिन्दीयाव बुङो धिन्दुरा पिटना होननानै गावखौनो गाव दुगायै दिन्थिनानै लायो। नाथाय इसोरनि बोसोना, इसोरनि बायख'आ जोंखौ परामर्श होदों अनजाग्रा प्रियफोर, जेरावहाय माथाइनि 6:3-4 सिरियाव जोङो मोननो हायो। नाथाय जेब्ला नोंसोरो हावरियाफोरनो दान होयो अब्ला नोंसोरनि खाथिसिनथारनि लोगोफ्रानो मिथिजासे होदो। नोंसोरो स्रोदै दान हो, अब्ला जाया नुदों बि बिफाया नोंसोरनो होगोन। प्रेज द लर्ड। जोंनि मावनाय दांनायखौ, जोंनि स्रोदै मावनायफोरखौ मानसिया दा मोन्थिथों, नाथाय इसोरा मोन्थिथों, बे बाथ्राखौ जोंखौ परामर्श होदों। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बे बिषयाव थर खालामदोनि नोङो माबायदि दान होयो, नोङो माबायदि हेफाजाब होयो गुबुनफोरखौ। मानसिफोरनो बुङै बुङै, सोरबा पास्टरनो खोन्थायै, सोरबा लिडारनो खोन्थायै नोङो बेफोर खामानिखौ मावगासिनो दङ नामा? अनजाग्रा प्रियफोर, नोंनि जिथु दान होनाय, बे दान होनाया ओरैबायदि सेक्रेट जानांगौ जेरावहाय जोंनि आफा इसोराल' मोन्थिनांगौ आरो जोंनि मोननांगौखौ बे इसोरा जोंनो होखागोनखा। प्रियफोर, जों बे बिषयाव साबधान जानि। जों जि दानखौ होयो बे दानखौ जोङो गोबां सिरि सिरि होनो नाजानि। सोरबाया जुदि बुंला बायनानै लादोंब्ला बियो गोरोन्थि जादों। दिनै जोंनि गिर्जाफोराव बहाबा दान होनायनि प्राइज होलायनायबो जादों, जे बिथाङा बेबायदि दान होदों, बिथाङा बेसेबां दान होबाय, बिथाङा बेसेबां जोंखौ हेफाजाब होबाय होननानै बहाबा गिर्जाफोराव दान होनायनि प्राइजफोरबो होयो। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ परामर्श होआखै। जोंनि दान होनाया गोबां सेक्रेट जानांगौ। नोंथाङा बेसे होदों बेखौ केबल इसोराल' मोन्थिदों। दे अब्ला प्रियफोर, जोङो थामथि बाथ्रायाव थांदोनि, जेखौहाय जोङो गुबुननो फोरमायनानै लानो नाङा। बेनो जाहैबाय नोंथांनि निजि एबा बेक्तिगत नाजानाय आरो लोरबांथिखौ गुबुननो दा खोन्था। ख्रिस्ट' प्रियफोर, हयथ' बे बिषयाव गोबांफोरनि साननाय हनायफोरा गोनो गोथो जानो हागौ एबा गुलाय गुजाय जानो हागौ। जों जुदि गुबुननो खोन्थायाब्ला अब्ला गुबुना बोरै जोंखौ हेफाजाब होनो होननानै साननो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ, बेबो बाथ्राया सैथो। नाथाय जेब्ला जोङो जोंनि नाजानाय, जोंनि लोरबांथिफोरखौ जोङो गुबुननो जुदि फोरमायोब्ला, सोरबा मानसिया जुदि मेगन गोसा मानसिफोरा, जायफोरा जोंखौ नायनो बायो, जायफोरा जों ख्रिस्टियानफोरनि गेजेरावनो, इसोरखौ फोथायग्रा बेक्तिफोरनि गेजेरावनो गोबां मानसिफोर दङ जायफोरा अननो रोङा, जायफोरा मेगन साग्राल', बैफोरबायदि बेक्तिफ्रा जुदि बेफोर बाथ्राफोरखौ, नोंनि लोरबांथिफोरखौ खोनायोब्ला बिसोरो नोंखौ उनावहाय मिनिबायसो थागोन। आरो जि नैथि बाथ्रा, बे जाहैबाय जोंनि जिथु नाजानाय आरो लोरबांथि, बे जाहैबाय केबल जोंनो हेफाजाब होग्राया इसोर दङ, इसोरा जोंनो हेफाजाब होयो। बेयावहाय जोङो इसोरनियाव आस्था भरसा लाखिनायनि गेजेरजों जोंनि नाजानाय आरो लोरबांथिफोरखौ जोङो इसोरनो मोन्थिहोनांगौ। आरो जोंनि नाजानाय आरो लोरबांथिनि गेजेरजोंसो जिसु ख्रिस्ट'आ गेदेर खामानिफोरखौ जोंनि जिउआव मावो। बेनो जाहैबाय जेरावहाय जोङो 2 करन्थियारि 12:9 सिरियावहाय ओरैहाय मोननो हायो। नाथाय बिनि बुंनाया बेनोमोन, नोंनो आंनि अननायखौल' नांगौ, मानोना नोंनि बोलो गैयैयाव आंनि बोलोआ रासिन नुजायो। बेनिखायनो आंनि बोलो गैयिनि थाखाय आङो बिमायनो रंजायो, मानोना आं बोलो गैयि जाब्ला ख्रिस्ट'आ बोलोग्रायै बेंनायखौ आङो मोनदों। प्रेज द लर्ड। बे जाहैबाय पलनि बाथ्रा। जेब्ला पलआ गावनि बेरामनि थाखाय इसोरनियाव खनथामसिम आर'ज खालामदोंमोन, पलआ इसोरनिसिम आर'ज खालामदोंमोन, नाथाय पलनि जिथु बेराम दङमोन बे बेरामा गायाखसै। आरो पलआ बुजिनो मोनबाय, बे लोरबांथिनि गेजेरजों, पलआ गावनि बेरामनि गेजेरजों, जेब्ला पलआ उदै सानाय जायो, उदैयाव प्रब्लेम मोनो, अब्लाना बियो बोलोग्रासिनसो मोनो गावखौ, मानोना इसोरा बै समाव बेखौ सहाय होयो। आरो जिथु पलनि जिथु फोथायनाय, पलनि जिथु मावनाय, बे जेब्ला लोरबां जायो अब्लाना बिनिया बोलोग्रानिख्रुइबो आरो बोलोग्रासिन जायो। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, गावनि जिथु लोरबांथि, नाजानाय, अनेक प्रब्लेमफोर दङ, बै प्रब्लेमनि गेजेरजों जोङो बोलोग्रासिन जानो हायो, मानोना इसोरा बै समावबो नोंथांखौ सहाय होबाय थायो। दा बेयावहाय बै लोरबांथिफोरखौ
गुबुननो बुंथिंलाबाय थानांगौनि गोनांथि गैया। दानाबा जोङो थांदोनि ब्रैथि बाथ्रा जेरावहाय जोङो गुबुननो फोरमायनो नाङा। बेनो जाहैबाय निजि इसोरजों जिथु सोमोन्दो दङ आरो इसोरनि सायाव फोथायनाय दङ बेखौ गुबुननो दा खोन्था। जायखौहाय जोङो बोसोन बिजाब 11:13 सिरियाव ओरैहाय मोननो हायो। नंबां जाबां बाथ्रा बुंबायग्रा मानसिया मुंबो बाथ्राखौनो दोनखोमानो हाया। आन्थाय फोथायग्रा मानसियाल'नो बाथ्राखौ हमथानो हायो। बे बाथ्राखौ बुजिसिननो थाखाय एसामिस, इंलिस, हिन्दी बाइबेलखौ नोंथांमोना फरायगोन, अब्लाना बेवहाय मोजाङै बुजिसिननो हागोन। जोंनि जिथु बर' बाइबेल, बे बर' बाइबेलाव लिरनाया एसे आलादायै जादों। अनजाथाव प्रियफोर, बे जाहैबाय आंनि जिथु जिसु ख्रिस्ट'नि सायाव फोथायनाय, आंनि जिथु जिसु ख्रिस्ट'खौ लानानै थांना थानाय, बे बाथ्राखौ आङो सोरबा बेक्तिनो बुंथिंलाबाय थानांगौनि बाथ्रा गैया। अनजाथाव प्रियफोर, बेयावहाय मोनसे बाथ्राखौ गोरोन्थि दा बुजि, जिखौहाय सोरबा गुबुन फोथायारिफोरनो जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाब होनाय बाथ्राया आलादा। नाथाय बेयावहाय बेखौसो बुंदों जे सासे मानसिया खुलुमनाय सिबिनायाव थांनाय, सासे मानसिया दान होनाय, सासे मानसिया आर'ज होनाय, जिसुनि जिथु खामानि दामानिफोरखौ मावनाय, बैफोर बिसयाव बुंलाबाय थानांगौनि, मण्डलिनि बेक्तिनो खोन्थाबाय थानांगौनि, सोरबा बेक्तिनो खोन्थाबाय थानांगौनि बाथ्रा गैया। जेरावहाय सासे गियानि मानसिया सिरि थायो, नाथाय जाय मानसिया मुर्ख मानसि बिसोर बायदिसिना बुंलाबायो होननानै बुंदों। जेरावहाय जोंनिनो गावनि बाथ्राखौ जुदि, गावनि सिंनि बाथ्राखौ जुदि जों गुबुननो खोन्थालाबायनानै लाबाय थायोब्ला हयथ' मोनसे समाव बै मानसियानो नोंथांखौ हयथ' ठाट्टा खालामनो हागौ। नोंथाङा इसोरखौ बेसे सिबियो, नोंथाङा इसोरखौ बेसे खुलुमो, नोंथाङा इसोरखौ बेसे फोथायो, बेखौ जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ मिन्थिखागौ, जिसु ख्रिस्ट'आ नोंनि गोसोखौ मिन्थिखागौ। दा बेयावहाय बेफोर बाथ्राफोरखौ सोरनोबा बुंलाबायनानै सम हगारनांगौनि बाथ्रा गैया। दानाबा जोङो थांदोनि बाथि बाथ्रा जेरावहाय जोङो खोन्थानानै लानो नाङा, बेनो जाहैबाय मावनो लानाय सिमां आरो थांखिफोरखौ गुबुननो फोरमायनानै लानो नाङा। अबयसे अनजाग्रा प्रियफोर, बे बिसयाव थोंजोङै बाइबेला बेबायदि बाइबेल रिफारेन्स, बाइबेल सिरिया जोंखौ परामर्श होआखै एबा बुङाखै एबा बुंदों होननानैबो आङो बुंनो हाया। बेखौ खालाम एबा बेखौ दाखालाम होननानैबो बाइबेला बेखौ बुङाखै। नाथाय एज ए जेनेरेल बाथ्रा, जोङो जुदि गावखौ गियानि होननानै सानोब्ला, जुदि जोङो गावखौ रोंगौ होननानै सानोब्ला, अब्लाना जोङो थोंजोङै मोजाङै जुदि सिन्था खालामोब्ला बे बिसया जोंनि थाखाय गोबां गोनांथि जे जोंनि मावनो लानाय सिमांफोर, जोंनि जिथु साननाय सिन्ताफोर, बेफोरखौ गुबुननो फोरमायना लायैया मोजां। मानोना नोंथाङा माबा मोनसे थांखि लादों, नोंथाङा बे थांखिखौ जाफुंहोनो हास्थायदों आरो बे थांखिखौ जाफुंहोनो हास्थायनायाव हयथ' गोबां रोखोमनि प्रब्लेम्सफोर फैनो हागौ, जेंनाफोर फैनो हागौ। जुदि बेफोर बाथ्राफोरखौ नोङो जुदि गुबुननो फोरमायोब्ला, नोंथाङा जुदि बबेबा समाव जुदि नोंनि जुदि बुंना लानाय खामानि, बे खामानिखौ जुदि साक्सेस खालामनो हायाब्ला, बै समाव नोंथाङा बैफोरबायदि मानसिजों नोङो बुंफिनजागोन जेरावहाय नोङो गुबुनफोरनो फोरमायना लादोंमोन। बैसोरो नोंखौ बै समावहाय ठाट्टा होगोन, लासिंसिं होगोन। बिथाङा बेबायदि बुंना लादोंमोन, बेबायदि जागोन होनदोंमोन, बेबायदि खामानि मावगोन होनदोंमोन, बोरोथो होननानै बै समाव लासिंसिं खालामजागोन। दा बेयावहाय साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुं बेक्तिफोरा गावनि जिथु मावनो होननानै साननानै दङ, बे बाथ्राखौ जेब्लाबो सेक्रेटै दोनगोन। जेब्ला सेक्रेटै दोनगोन, अब्लाना नोंथाङा बेखौ मावनो थाखाय बोलो मोनबाय थागोन आरो नोङो बेखौ जाफुंहोनो थाखाय बोलो मोनगोन। आरो बेफोर मावनो लानाय गासै सिन्ता खामानि मावनायखौ इसोरनो मोन्थिहोगोन, बेनिफ्राय मावगोन। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, बोसोन बिजाब 16:3 सिरि, नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो, अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिथु थांखि, जोंनि सिमां लुनाय, बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोङो इसोरनो मोन्थिहोनांगौ आरो इसोरनिफ्राय बोर बिनांगौ। सोरबा मानसिनिफ्राय नङा, सोरनोबा खोन्थानानै, सोरनोबा बुंनानै बेफोर खामानिखौ मावगोन बे नङा। नाथाय जोङो इसोरनो मोन्थिहोनानै, इसोरनिफ्राय बोर लानानै जोंनि सिमां नुनायफोरखौ, भिजनफोरखौ जों जाफुंहोनो हास्थायनांगौ, नाजानांगौ। नाथाय जों गुबुननो बुंलाबायनानै जोङो जोंनि सिमांफोरखौ नस्थ' खालामनो नाङा। मानोना नोंथांनि सिमांखौ नस्थ' खालामग्रा गोबां बेक्तिफोर दङ, नोंनि गाज्रिखौ हास्थायग्रा गोबां मानसिफोर दङ, जायफ्रा नोंनि गाज्रिखौल' हास्थायो, नोंनि गाज्रिखौल' सानो। नों जुदि बिथांमोननो नोंनि सिमांफोरखौ बुंनानै लायोब्ला बेकार थांगोन, जेरावहाय बिसोरो नोंखौ केबल ठाट्टाल'सो खालामगोन। दा बेयावहाय नोंनि सिमांफोरखौ नोङो सेक्रेट दोनगोन आरो नोंनि इसोरजों नोङो सोमोन्दो लाखिगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, बेनो जाहैबाय गासै 9 बिसय, जिखौ नोंथाङा मानसिफोरनो बुंलाबायनानै लानो नाङा, खोन्थानानै लानो नाङा। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो आशीर्बाद मोनदों।
माबा मोनसेब्लाबो गोदान बाथ्रा सोलोंनो हादों होनना फोथायदों। इयुननि समाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। बै समसिम नेनानै थादो। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसन दोनथ'बाय। थेंक इउ।